आइ बाबामोननिसिम बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आङो 47थि दुलाराय ब्रह्म धर्म खुंफुं आफादनि नेहाथारि हिसाबै दुखुयै फोरमायनो नागिरदों दि जोंहा थांनाय जानुवारि दाननि 29, 30, 31 अक्ट'आव जानो गोनां जि कनफारेन्स, बे कनफारेन्सखौ बाक्सा जिल्लानि सिङाव सापागुरि कक्लाबारि आनसलिक ब्रह्म धर्मनि सिङाव खुंफुंनो थिग खालामदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि जोङो स्टेटनि कभिड प्रट'कल जि SOP बेखौ मान होनानै जोङो फावसयनानै जोङो गेजेराव मोनसे डेट लाबावदोंमोन आइ बाबामोन, फेब्रुवारि दाननि 28, मार्च दाननि 1, 2आव। नाथाय बेयावबो जोंहा उनाव जोङो मोनथिबाय डिग्री बरलेण्ड इउनिभारसिटिनि डिग्री 5th सेमिस्टारनि फरिखा, बे फरिखाखौ मान होनानै जोङो आरोबाव रिसेपसन कमिटिया फैगौ मार्च दाननि 6, 7, 8 खालाराव जोङो खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय। गासिबो साब कमिटिया जोङो साखाफारा जाजोब्बाय। नंखायनो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ नैबे जानो गोनां जोंनि कनफारेन्स मार्च दाननि 6, 7, 8 अक्ट'आव बयखौबो लैहोर फैनानै जोंनि बे कनफारेन्सआव हेफाजाब होफैनो थाखाय आङो बयबो ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोननिसिम गुरैयै खावलायनाय थाबाय। जोङो एबारनो जि डेट लादों बेखौ जोङो रिसेपसननिफ्राय जोबथा डेट खालामदों। जोङो फावसयनायनि थाखाय जोङो मिजिं थियाखै। नंखायनो बयखौबो ब्रह्म धोरोम सिबियारि आइ बाबामोनखौ फैगौ मार्च दाननि 6, 7, 8 अक्ट'आव गोसोआव दुखु गोनां दुखु आफोद लायाबासिनो बयखौबो नुजाथिफैनानै जोंखौ हेफाजाब होफैनो थाखाय आरो कनफारेन्सखौ गाजा गोमजा खालामनो थाखाय बयनिसिमबो आङो रिसेपसन कमिटिनि नेहाथारि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। बयनिसिमबो खुलुमबाय। गोजोनथाव खौरां! गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स, आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै, बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं, रेलवे, SSC, इन्सुरेन्स, डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। मोनसे गोजोनथाव खौरां! चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी महकुमानि 1 नं बेथागाव गामियाव थानाय जिजास मेरी स्कुलाव साथाम फोरोंगिरिनि गोनांथि जानानै फैदों। गोसो गुदुं बिजाथिफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गोनांथि जानाय क्वालिफिकेशनआ जाबाय इंलिश आयदायाव MA पास जानाय जानो नांगोन। मेथ्स आरो फिजिक्स आयदायाव MSc पास जानाय जानो नांगोन। बिजाथिफोरा 15 फेब्रुवारि 2022 अक्ट'सिमनि गेजेराव गावबागाव बाय'डाटाखौ फरायसालियाव गथायहैनो हागोन। बाय'डाटाखौ लाखिखांनायनि उनाव सानसे बिजाथिखौ इन्टारभिउनि थाखाय लेंहरनाय जागोन। फोरोंथाय फोथाराव एक्सपिरियेन्स थानाय आरो नेट BEd गोनां बिजाथिनो 12,000निबो बारा दानबान्था होनायनि राहा लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा गाहायाव होनाय जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। जानबुं नाम्बार 8638992811।